खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 13 जुन बृहस्पतिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गोरोन्थि हाबा मावना गोसोआव गिखांनाय फैनो हागौ, गोसोआ उसुखुथु जाबाय थागोन। वृष राशि। सुथुरनि नोजोराव गोग्लैगोन, हान्थिनाय लामायाव गोबां जेंना फैगोन। मिथुन राशि। माबा मोनसे मुवा मोननो हागौ, गोसोआव जोबोद रंजाखांगोन। कर्कट राशि। माबा मोनसे बाथ्रानि थाखायनो सोरजोंबा फान्दाय जानो हागौ, सांग्रां जाना थानाया मोजां। सिंह राशि। बेफार फालांगि बायदियाव रांनि मुलाम्फा जानो हागौ, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। कन्या राशि। गावनि आंगोजों गारना थांजानो हागौ, दुखु दाहाजों साना बारलांगोन। तुला राशि। न'खराव मोजां रादाब फैनो हागौ, बिब'नि सुखुआ फैगोन। वृश्चिक राशि। गोजान लामा दावबायनांनो हागौ, देहाखौ मेंखांनाय मोनगोन। धनु राशि। माबा मोनसे बिबान मोननायनि आसा दं, गोसोआव थुलुंगाखांनाय मोनगोन। मकर राशि। माबा मोनसे मुवा खहा जानो हागौ, सानै हयै हाबा मावनाया गाहाम। कुम्भ राशि। बयजोंबो गोरोबलायना थानो हागौ, दुखु दाहाया गोजान जागोन। मीन राशि। गावनि अहंखारनि थाखायनो खामानिया फेलें थांगोन, साना जेथो गोनां जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां, बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं। बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास, सेल्फ डिफेन्स आरो स्पकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों। लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं। आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन। बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन। बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101784754 7002 71929 97066808878 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन।